Hey guys, welcome back to my YouTube channel SUCHITA vlogaw. Bosoर गोदाननि मन्दिर थांनो नागिरदों guys जोङो. सान्दुंजों नुखाया. जोंनि मन्दिर थांनायखौनो नोंथांमोना एसे नायलांदो आरो. थाबायनानै थांगासिनो दायो जोङो. स्रां जि आराम दिनै गारिफोरबो खम ना मोजां मोनलायदो हनुमान मन्दिराव थांनो बोसोर गोदाननि बोर बिहैनो एसे थमथमसो थांगोन नामा इनिफ्राय फैसा गैया होनबाय आंना बोसोर गोदानाव फैसा गैयानो सासेना नै सिख्लाफोरा साप्पाथार मानो होथिनांगौ सान्दुं जाबाथाय मानो इदि जायो थाबाय थांगासिनो दायो लामाया मेन रडनिफ्राय टमटमजों थांसै ओमफ्राय दखानानो बन्द'सै साना मेन रड मोनबाय गाइस ओमफ्राय टमटमजों थांसै बे थांगोन नामाथाय ना थाङा सिगाङावनो दं ओरैजा लखिमपुर सिद्दा थांबाथाय लखिमपुर ओरै थांबाथाय धेमाजि बारखानि लामा पेरिखा किह लाइटा हा কি মন্দির যাও মন্দির চাৰিআলি যাব না टमटमजों होलांसै आंथ' ओरै जिरायगोन बिरखारजोबखागोन नामा खानाया ओमफ्राय उल्था हाबफैबाय नोङो टमटमजों होलांसै guys मोनसिगोन guys मन्दिरखौ मोनफैबाय guys फाइनेलि हनुमान मन्दिराव नै 1 तारिख ना मानसि जादों जि लिंखायो बिसोरो लागोन जि मानसि जाखादों गोजाव बिराद मानसि दंखायो मा जि मानसि दंखायो
Jangan tuh waktu ulang. Oh, dia rada midi. Lagi lah ya, banyak. Tapi kami apa lah? Saki sound saya dah iya. Kahayau. Bahasa gezo tanggat. Si mansa kada. Bosoर गोदाननि नामाव खुंखांबाय नै जि मानसि जाखादों जेने थेने मामाफोर बिनाय सानैयावबो गोमाखो जोंना खुलुमखांबाय एबार फट' साफायनोसै जाबाय खुलुमखांबाय नै थोरसिया खालिसो ओमफ्राय फैसा बेगसो दोनबाय होखांजोबना फैबाय नालाय सान्दुंजों मोजां नुवाखै मन्दिरखौ ओइ सोरनिमोनलाय थोरसिया इनिमोन ना एलक फार्स्टखौबो होदों सानलाय एबार थांसै खुलुमखांबाय थाबायना थांसै एबार खम भारा लाला जि थाबायनो बाबाय हासुसिम बयनिसिमबो हेपि निउ इयार लोगोफोर 2022 बरायनाय मन्दिराव थांना बरायना फैबाय आरो जोङो सान्दुं दं माबा लखिमपुर धेमाजिनि मा होनोमोनलाय बेखौ बर्डार नङा मा होनो गेट इनिफ्राय ओरैजा लखिमपुरनिफ्राय ओरैजा धेमाजि फट' साफायनो हाबबावबायसो बैयाव ओमफ्राय ससे थाबायबोनानै गाखोनो दं गोजौआव नै गाइस रुम मोनफैबाय गाइस भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय लास्टआव बयनिसिमबो हेपि निउ इयार बाव 2022 बाय बाय गाइस ओंखाम जानो हायाखैनो दा ओंखाम संनानै जानांसिगोन आरो मेंबाय थाबायनासो फैदो सारियालिनिफ्रायनो बाय बाय गाइस बेलेग भिडिअ लोगो मोनसिगोन